थांसिगौ दे थादो फिसौ बिहावखौबो खेबबाय बिखुनजोखौबो बिबोनां एडमिसन खालामबोबाय जोंहा सनालिजों आंजों ना केजि2 मोनबाय सनालिया आलासि जाग्रा सिख्लायफोर सेन्देला नै एसे गोजौ आरोना बेखायनो गाखोलायथार खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो 10था जाबाय टाइमा ओमफ्राय स्कुलाव नानिनि एडमिसन खालामनो नागिरदों आरोना ओरैबायदि हाखु दाखु ओमफ्राय एडमिसन खालामखांनानै सनालि बिमायंनाव थांगोन जोङो आब'जों आंजों आब'ना माबा खामानि दं थांनो नागिरदोंना लेंदों थांबानोसो दिनै दखान होनाय जानाय नङा आरो लोगोफोर आयै ए जाम्बिनि थाबायनाय मानो गाहैनांगौ सेन्देला एसे गोजौ स' बिदिब्ला लोगोफोर थांबाय थानो जायो बिराद हाखु दाखु टट' लानोसै डाइरेक्ट स्कुलसिम थांनोसै आरोना स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर सनालिखौ देखायनांगोनसो सनालिया सेन्देला नै एसे गोजौ आरोना बेखायनो गाहैलायथारो सनालिया थांबाय थानि लोगोफोर बिदिब्ला टट' लानानै फैबाय जोङो सनालिजों आंजों स्कुलसिम थांगोरनोसै ओमफ्राय आब' मोनाव फैफिननोसै आरोना जलदि जलदिनो आब'आ फन हरदों दहायनो थांदो स्कुलाव थांनानै ओमफ्राय डाइरेक्ट फैखादो होननानै ओंखायनो डाइरेक्ट देलायबोखाबाय आङो थांगोननि बिदिब्ला स्कुल फारसे बिसिना मैया नोंसिना दिनै क्लास आलदा आलदा ना नै नानिनि पास जानाय सार्टिफिकेटआ मा पास गैया एयानोथ' ना पास फादावहाय ओइद रेंकआव ओइदावसो थांदों आङो मानो ओइदाव थाङा नोंलाय हो मानो मोजाङै लिराखै एग्जामखौ मानो मोजाङै लिराखै होनदां मा मिनिदों आरो साल'ल'नो गाज्रि लेखाखौ मोजाङै फरायाखै रेंक मोनबाबो ओइदावसो सनालिया नार्सारियावसो 3rd रेंकआव थांदोंमोन थार्डआव 3आव थांदोंमोन गिफ्ट मोनलायलायदोंमोन ना हाजार मोनबाय दायो थांगोनसै दा नार्सारियाव थांफिनबाय सोरबा केजि2 मोनबाय ना दालाय केजि2आव मोनबाय एबार केजि2आव मोनबाय ना एबार मोजां होदो होमबासो गिफ्ट मोनगोन मिथिबाय दा लेखाखौ मोजाङै फरायाबा मोना माथो मोजाङै फरायबासो मोनो दा मोजाङै फरायाबा मोना ना नों फरायबासो दा हागोन दा जाथारदों गिफ्ट मोनैनि थांगोरनोसै लोगोफोर दायो जोङो फाग्ला बुरैजों सान्दुं गोदानो ओंखायनो खोमसि नुयो नै बिएड कलेजाव मा जादों जाखो एग्जामफोर हा एग्जाम जादों नामा जानो सिनेमा जादों मा सिनेमा जादों बेयावलाय मिथियालै मा सिनेमा जादों माबाफोर जादों खोमा ट्राफिक जालायलायथारबाय आरो प्लेयार जादों ओंखायनो हाबनो मोनाखै एसेमब्लि जादों येस एडमिसन खालामबोबाय जोंहा सनालिजों आंजों ना केजि2 मोनबाय सनालिया एडमिसन खालामबोबाय होनदां येस थांगोरनोसैलै हाखु दाखुनो आलासि जाग्रा सिख्लायफोर मोनफैबाय जोंहा आलासि जाफैनाया नोंसोरखौ भिडिअ खालामनानै दोनना आलासि जाफैदों होननानै मा भिडिअ खालामनायलाय ओंखायनो सनालिया रायखायो फाग्लासो नोगोर रायो सनालिया आयौ आजांनो बुरै बायदि सोरनावबो आलासि जानो फैदों सनालियालाय आयंनाव नोंखौ लेंहरदों आयंना लासारा फैजाबाय बे सनालिया लेंहरदों नोंखौ आयंआ आंखौ लेंहरदों आंथ' मिथियाहाय दा रायजालाबायबा बिमायंजों लेंहरा गारा मानो फैया सनालिया होनजाबा आं दाय गैया सानसेखालि बल खेला जों थांबाय गथ'खौ साला हुखि हाखु दाखु गामिया स्रां स्रां मा जाखो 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 मा जा
जायाखैहाय आंहा फान्थाव फिथाइसो देखायनो नागिरदों आं फान्थाव होननायखाय गोसोखांदों फान्थाव भाजाखौ बावबायमोन जा मोजां थायदोंना फिथाइया जोंनाव आगोल न'आव दंमोन बिदि गोरलै गोरलै थायग्रा थैबाय जोलैयानो थैबाय गैला बिफाङानो माबा फांसेया अखा हाबाय थाबाय दा गुदुंआनो हले हले थाइसे हले मा जायोथाय आंहा सोमोन्दोआव बिखुनजो जागोन ना नै आंहा फान्थाव फिथाइ थाइसे लाफिनसै जोंना गैलाब्रा जोलैयानो गैला बेलानि थाइसे लानांगौ फोरानहैनानै जावैनां फान्थाव लाबायनो थाइसे फटकफोर थागोन ना नोंनाव ना मोनसेसो ओंखाम जाखांबाय जोंहा फान्थाव फिथाइ जोलै लानो नागिरदों आङो जोंना थैबाय आगोलनिया जा फिथाइ थाइखायोमोन बेखौ जावैनानै हैफिननोसै गैया सिगां बोसोरनि न'नि न'आव फोरानना आंथ' जानो हाया दाख्लै हटेलाव आब'मोआ एसे हरदोंमोन बिसोरनि सनालि बिदानो जानाय बे आं आयौ बिखा बिख्लां गोखा मोनजोबो ओरैबादि गोखा नारजिया आं जायाना नारजि ओंख्रि जानो हायाना आङो ओमफ्राय सुरुप नायदोंमोन आङो सनालि बिदानो हरखाया बे फुराना मा हलाङो फुरानाखौ गोदानखौ बारिया जुखाम गायदोंबाय एसे हा बैयाव गेलेदों नानि मोनहा अमा नेजा सासिखा सनालि बिमायंनि न' बियो आंनि बिखुनजोनि बिब' गेदेर थांसिगोन दे थादो फिसौ बिहावखौबो खेबबाय बिखुनजोखौबो बिबोनां मिलायनो ना किटि बाय बाय होनदो दे किटि बाय बाय होनदो दे कृतिका बाय बाय होनलाय दे बाय बाय होनदो बाय बाय नायजाला कृतिकाया हलि गेलेजोबबाय मालाय लोमजादोंनो कृतिकाया बिबैजों नांलायबावदोंसोनो बियो दहायो हरफायो आबैखौ लाङो थांना फैफिनबाय लोगोफोर माबा एसे पार्सनेल खोथाफोर दंमोन ओंखायनो आं गारियाव जेबो भिडिअ लाबोनाय जायासै रायलायनो न' सफैफिनबाय अखा हानो नागिरदों बोथोरा बोरैबा जादों न' सफैफिनबाय जोङो ओमफ्राय टाइमाबो 3:30 देखिबाय नायो नायजाला नै बार बारनानै हासिबखौबो नै खोख्लैनानै दोनजोबबाय नैबाव दोननायखौ आरोसो दाखोर जोबफैसैलाय माथो हासुजोबजोबबाय हनै नोंसो गाज्रि गाज्रिनो खाथि थायाहाय आं सोरगौथ' नोंलाय सोरनि फिसा नोंलाय सोरनि फिसा नोंलाय आंनि फिसा नङा आंनि फिसा आया आया मनायाव माबा दं सानलायबाय हनै जाम्बाना मा जालायखो जाम्बा नोङो जाम्बा लरख' मेंबायहाय लोगोफोर दसे दखान हैगोन दा दसे थानानै है जाम्बा ओंखारदो गैला ओइ आं रागा जोङोहाय रेक्सुखौ आइ दे नै जाम्बानाया हाबाब हाय ओंखारदो मैला होनांजोबनोसै आंखौसो मा जादों मा आयै मा जाजोबखो हनै ओइ जाम्बा सिथोन जारलालै बेजों आब'ना फिसा खामानि दंमोन बेखायनो लेंलांदोंमोन आरोना थांबाय जाबाय रायलायबाय होनलाय बेखायनो भिडिअ एफा लानाय जायासै लोगोफोर माब्लाबा मोजां लागोन र' बै बाराव जे आं हाबा जाहैदोंमोन ना भिडिअ हगारदोंमोन आं ससेनो बेनो आरोना बिसिनियावहाय जोंनि आइ बिखुनजोनि बिब' गेदेर आरोना सबसे गेदेरसिन नङा बिनि खर'सा आरोना बिब' गेदेर खानायसो गारदो
आयदा बोराया ओंखाम जानो थांबायनो दहायनो फन हरदोंमोन आंबो फैबायनो 3:30 जाबाय दुइथायावनो फैगोन होनदोंमोन ओरै रायलाय होनलायनो जायासै आरोना थाबनो गय जाबोदोंमोनहां नै हाथायफ्रावसो सिथाबखोना माखोसै गय जाबाथाय हाथायाव हाबो आंना गय एसे जाबोदोंमोन आं लकेल फाथैजों आयै आलौजोबो मा जि फाथै मोनजाखो जिनो जुजुनो एसे जाबोबाय आं दसे रेस्ट लानानै दखान दसे अखा हागोन दा बोथोरा बोरैबा जादों आरोना लोगोफोर स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दा बासियाव दसे दखान हैनो सानदोंमोन मा जायो हैनोथ' नायनोसै हैगोनखौनो सानदों आरो दा बोथोरा नै बोरैबा जादों बार बारदोंनो सिउ सिउनो सिदोन जा दुगाखा सनालिया दखान सफैनाय लोगो लोगो गैला गायब जालायबाय आरोना लोगोफोर बोथोरा अखा हागोन दा बेखौ साननानै हाखु दाखु फैथारदोंमोन जोङो बियो जौ फैदोंमोन दे लोगोफोर बेखायनो भिडिअ बानायदोंमोन आङो बेखौहाय ओरैनो आरोना खेलानो